FG YouTube चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। BTC नि रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गुदुं खौरां लानानै फैदों। बे खौराङानो जाहैबाय नोंथांमोना 22 सेप्तेम्बर खालि बयबो मिथिगौ BTC आव नोंथांमोना BTC इलेक्शननि थाखाय नोंथांनि सायख'नाय फोथायजाथाव केन्डिडेटफोरनो भट होदोंमोन। जानो हागौ बयबो मिथिखायो आरो खायसेया मिथिया। दिनै 26 सेप्तेम्बर दिनै बे भट होनायनि फिथाइखौ मोननो थांगासिनो दं। फुंनि नोंथांमोना 8 बाजानिफ्रायनो नोंथांमोना बे BTC इलेक्शननि जि भट होनाय बे भट होनायनि फिथाइखौ नोंथांमोना मोनहोलांनो थांगासिनो दं। बेनिखायनो आं नोंथांमोननो मोनसे आपडेट लानानै फैदों। मोनफ्रोमबो समस्तिनि बा BTC आव सोर सरकार दागोन नोंथांमोना गावनि मबाइल फनजोंनो बोरै भट काउन्टिंनि लाइभ आपडेटखौ बोरै नायनो गोबां मानसिफोरा सोंहरबाय थादों। बेनिखायनो आं नोंथांमोननो बे नोंथाङा गावनि मबाइल फनजोंनो बोरै इलेक्शन साननाय बा नोंथांनि समस्तिनि साफ्रोमबो केन्डिडेटफोरनि रिजाल्टनि आपडेटखौ बोरै नायनो बेनि आपडेटखौ आङो नोंथांमोननो दिनैनि नैबे भिडिअनि जोहै खोथा हरगोन। नोंथांमोना इन्टारेस्टेड बा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। नोंथाङा रिजाल्टखौ दानिया बोरैहाय लाइभ नायनो आङो बेनि नोंथांमोननो प्रसेसखौ देखायनि। नोंथाङा बेखौ लाइभ नायनो थाखाय गोबाङानो मिथियो आरो जाय बिथांमोना मिथिया नोंथांमोननि थाखाय आं बे आपडेटखौ लानानै फैदों। नोंथांमोना रिजाल्टखौ लाइभ नायनो थाखाय गुगोलाव सार्च खालामनांगोन स्टेट इलेक्शन कमिसन। नोंथाङा बेखौ सार्च खालामबानो जाबाय रिजाल्टखौ भट साननायखौ लाइभ आपडेटखौ नोंथाङा नायनो थाखाय। आं लोगोसे नोंथांमोननो दिनै भिडिअआवबो बेनि लाइभ भट साननायनि काउन्टिंखौ लाबोबाय थागोन। दानिया नोंथाङा नैबे लिंकआव थुनांगोन स्टेट इलेक्शन कमिसन आसाम। नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। बेबायदि नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय। बेबायदि मोनसे पर्टेल गेवगोन। बे पर्टेलनि जोहैनो नोंथांमोना नैबे स्टेट इलेक्शन कमिसन बे पर्टेलनि जोहैनो नोंथांमोना भट साननायनि लाइभ आपडेटखौ नायनो हागोन। नोंथांमोना दानिया नैबे पर्टेलाव फैनानै नोंथांमोना नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों रिजाल्ट पर्टेल। बे रिजाल्ट पर्टेलाव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। बेबायदि दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनगोन रिजाल्टनि नोंथांमोना ट्रेन्ड्सखौ नोंथांमोना बेयाव बेबायदि नुनो मोनगोन। BTC निया नैबेयाव आपडेट जाथ'वाखै नाथाय आसामाव जालांनाय बाखि नैबे इलेक्शननि नोंथांमोना आपडेटखौ नुनो मोनदों। जोंनिया BTC निया दसे उनावनो आपडेट जागोन। बेयाव नोंथांमोना नैबे ट्रेन्ड्स एन्ड रिजाल्ट पर्टेलाव फैनानै नोंथांमोना BTC इलेक्शननि लाइभ नोंथाङा रिजाल्टनि आपडेटखौ नायनो हागोन। आङो भिडिअनि जोहै बिनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय थाखागोन। थेवबो नोंथाङा बोरैहाय नायनो BTC इलेक्शननि भट साननायखौ आं नोंथांमोननो खोथा हरग्रोनाय जाबाय। नोंथाङा बेबायदि प्रसेसआव फैनानै नैबे स्टेट इलेक्शन कमिसन आसाम बे पर्टेलाव फैनानै नोंथांमोना BTC दिनैनि जि भट साननाय बे भट साननायनि लाइभ रिजाल्टनि नोंथाङा काउन्टिंखौ नायनो हागोन। मोनफ्रोमबो समस्तिनि बा नोंथाङा BTC नि गासैबो नैबे भट साननायनि डेटाखौनो नोंथांमोना नुनो मोनगोन। नैबे रिजाल्ट पर्टेलाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेयावनो नोंथांमोना नुनो मोनगोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। आं नोंथांमोननो A to Z आपडेटखौ लानानै फैबाय दं। दिनैनि नैबे सानसेया नोंथांमोननो आपडेटखौ लाबोगोन। नोंथांमोना भिडिअखौ